बरो इ सानखान्थि सोलोंथायारि इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ दांनानै हो। 2019 नि आसाम टेट एग्जामनि थाखाय बरो इ सानखान्थि इउटिउब चेनेला फोसावनाय अनलाइन मेथ्स क्लाससिम नोंथांखौ बरायबाय आरो दिनैनि बे क्लासाव नाम्बार सिस्टेमनि सिङाव गोग्लैनाय मोनसे टपिकनि सायाव बेयाव सावरायनो लादों। दिनैनि जाय क्लास अनलाइन क्लास बेयाव जाय टपिक लादों बे टपिकआ जाबाय प्लेस भेलु इन ए गिभेन नाम्बार। माने मा मोनसे होखानाय अनजिमायाव थावनि मान बे आरो अब्ला थावनि मान होनब्लाथाय मा बुजियो जों जेरैहाय जों बुङो मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुत लाख निजुत कौटि बेफोरनो जाबाय थावनि मान। दा ओरैबायदि आं ओरैनो एग्जाम्पल मोनसे खोन्थिनो हादो। दा साप'ज जोंनो ओरैबायदि मोनसे अनजिमा होदो 2536 नोंथांखौ जुदि सोंदो जे बेयाव 5 नि थावनि माना बेसे अब्लाथाय नोंथाङा माबोरै सानगोन बेखौ ओजोंनिफ्राय फैयो बेखौ मा होनना बुङो मुंसे बेखौ मा होनना बुंगोन मुंजि बेखौ मा होनना बुंगोन मुंजौ। अब्लानिया जों मोनबाय दा 5 नि थावनि माना मा 5 नि थावनि माना जाबाय नैबे मुंजौआव दं नालाय बेसे 5 सानजाब जौसे थामहिनबा बेसे 500 5 नि थावनि माना बेसे जाबाय 500 मुंजौआव दं। दा जोंहा थावनि मानखौ लानानै गोबां रोखोमनि सोंथि फैयो टेट एग्जामफोराव गोबां गुबुन गुबुन रायजोनि टेट एग्जामफोराव बे मोनसे टपिकनिफ्राय गोबां सोंथि फैनायखौ नुदों। दा नैयाव मोनसे सोंथि लाबाय गिबियावनो बे सोंथियाव होनना बुंदों ओरैबायदि फाइन्ड द साम अफ द लार्जेस्ट एन्ड लिस्ट 4 डिजिट नाम्बार्स। माने बर'आव मा होनदों मोनब्रै बिसान गोनां देरसिन आरो दुइसिन अनजिमाफोरनि दाजाब गासैखौ दिहुन। आरो बेयो आगोलो मोनसे टेट परिखायाव फैखाबाय आरो बे टेट परिखाया बुंमोन इउपि टेट 2011 माने उत्तर प्रदेश टेटआव फैदोंमोन इयो 2011 मायथाइयाव। दा अब्लाथाय दा जों बेनि फिननायखौ दिहुननांगौ। दा जों सोंथिखौ नायनांगौ मा होनदों मोनब्रै 4 डिजिटनि होनना बुंदों थामहिनबा मोनब्रै बिसान गोनांनि देरसिन। दा जों देरसिन अनजिमा लिरोबाथाय माबोरैहाय लिरो दा जायखिजाया मोननै बिसाननि होन बा मोनथाम बिसाननि होन मोनब्रैनि होन मोनबा होन जुदि देरसिनखौ लिरनांगौबाथाय जों मा फैनांगोन ओजों आगदानिफ्राय जोङो 99 लिरबोनांगौ जेसेबांथा बिसान दङ एसेबांनो जोङो 99 लिरबोनांगौ। दा ओरैहाय देरसिनबाथाय ओरै जाबाय याव जिहेतु 4 बिसान होनदों नालाय मोनब्रै लिरबोनांगोन ओजानिफ्राय 9खौ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै ए जाबाय देरसिन। मा खालामदो जोङो आगदानिफ्राय आगसि फारसे लिरबोबाय थादो बेसेथा बिसान मोनब्रै बिसान होनदों नालाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै लिरदो ओमफ्राय दुइसिन। दा मोनब्रै बिसाननि दुइसिन अनजिमाखौ जों बोरै लिरनो देरसिनब्लाथ' मा होनदों जे आगदानिफ्राय 99 लिरबोबाय थानांगौ जेसेबां बिसान नांगौ एसेबांसिम। दा इयाव होनना बुंदों दुइसिन एबार दुइसिनबाथाय मानिफ्राय फैयो आगदानिफ्राय लाथिख'आव लिरबोबाय थायो जों मोनसे मोननै मोनथाम ओमफ्राय मा होनदों मोनब्रै होनदों लास्टनिखौ खिन्थु लाथिख' होआ मा होगोन जों से होगोन से मानो होनबाथाय लाथिख' अब्लाथ' मा जेबो अनजिमायानो जाया बेयो लाथिख'ल'सो जायो। बेनिखायनो जोङो दुइसिन लिरबाथाय मा खालामो आगदानिफ्राय लाथिख' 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 बिदि लिरबोयो ओमफ्राय उनाव जेसेबां बिसान जायो जेसेबां बिसान जायो एसेबां बानायनो थाखाय लाथिख' लाथिख' लिरबोना लास्टथाराव आगसिखै मा होयो जोङो नैदि से मोनसे होनो हायो। दा बिसोरनि दाजाब गासैखौ दिहुननो होदो जोंखौ दाजाबना होबानो जाबाय गासै बेसे जायो नैबे 9 दाजाबबाथाय 9 जो 0 जो बेसे 9 9 जो 0 जो 9 आरो 9 जो 1 जो बेसे 10 होमबाथाय एन्सारा मा जाबाय 10,999। अबे नाम्बार अपसनाव दं बियो नैबे सि नाम्बार अपसनाव दं बेफोरबायदि। थ' बेफोरबायदि सोंथि होयो। दा गुबुन मोनसे सोंथि लालायगोन जों
गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव दङ हाउ मेनि 4 डिजिट नाम्बार्स आर देयार बिटुइन 999 एन्ड 3000 बर'आव मा दङ जे 999 आरो 3000 नि गेजेराव मोन बेसेबां अनजिमाफोर दं दा जों बेखौ सानना दिहुननांगौ आरो बे आनजादाव फैखानायमोन इयो टेट आनजादाव फैखानाय इउपि टेट 2011 नि इउपि टेटआव फैनायमोन इबो अब्लानिया जों बेनि फिननायखौ दिहुननो मा खालामनांबाय जे 999 बेनि उननि अनजिमाया मा बेनि उननि अनजिमाया जाबाय 1000 बेनि उनाव मा फैगोन 1001 फैगोन 1002 फैगोन बिदिनो थाङै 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 लास्टआव मा होनना बुंदो जे 3000 नि गेजेराव होनदो नालाय 3000 सिगांनि अनजिमाया मा बे जायो बेसे 2999 अब्लानिया जोङो 1000 निफ्राय जागायनानै 2999 सिम बेसेबांथा अनजिमा दं जों बेखौ सानना दिहुननांगौ अब्लाथाय जोङो 1000 बे मोनसे जाखाबाय ना एबार नेक्स्टआव 1000 निफ्राय 2000 सिम बेसे थागोन सरि बेयो 1000 नङा 1001 निफ्राय 2000 सिम बेसे थागोन बेयाव थागोन 1000 ता अनजिमा थागोन नेक्स्टआव 2001 निफ्राय 2999 सिम बेसे थागोन बेयाव थागोन बेसे 999 एसेंसें थागोन अब्लानिया जोङो गासैखौबो दाजाबनांगौ अब्लानिया दाजाबाथाय बेसे जागोन माने मा होनना बुंदो आं गिबियावनो बुंखादो जे नैबे 1000 बे हारसिं जाबाय बे मोनसे बेनिफ्राय 1001 निफ्राय थाङै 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 बेसे 2000 सिम 2000 सिम बेसे थागोन 1001 निफ्राय 2000 सिम 1000 ता थागोन ओमफ्राय नेक्स्टआव 2001 निफ्राय ओरै थाङै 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 नै सिंसें 9999 सिम बेसे थागोन बियो 999 ता थागोन आरो होमबाथाय इ मोनथामखौ दाजाब 1 जो 1000 दाजाब बेसे जाखो 1001 आरो 999 दाजाबा बेसे जाबाय इयो 2000 जागोन आरो बे 2000 गतिके बेसे थागोन टटेल जोंनिया जे 999 आरो 3000 नि गेजेराव टटेल अनजिमाया थागोन 2000 अबे नाम्बार अपसनाव दं बियो बे दं अपसन नाम्बार बी बे जाबाय बिनि फिननाय गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव दङ एस्टिमेट टु द नियारेस्ट 100 96 प्लस 318 माने मा होननाय जादों जे 496 आरो 318 खौ खाथिसिन जौसेसिम सान माने मा होनना बुंदो इ मोननैखौ दाजाबनांगौ गिबियावनो मा खालामनांगौ नै मोननैखौ दाजाबनांगौ जों बेखौ दाजाबना जि मोनो बेयो खाथिसिन बबे जौसेसिम थामहिनबा जौसेसिम माने मा जेनेबा 100 200 300 400 500 600 बेफोरखौ होनना बुंदो आरो बबेनि खाथिसिन मोनहैगोन बेखौ सोंदो अब्लाना जों बेखौ मा खालामनांबाय गिबियावनो दाजाबनांबाय 496 इसोरखौ दाजाबनो होदो प्लास 318 दाजाबना बेसे जागोयो नैबे 14 से थाबाखियाव नैबे 10 जाबाय 11 से आद्रा थालायबाय नैबे 7 8 गतिके 8 से 4 अब्लाथाय दा 8 से 4 आ अबेनि गेजेराव इखौ जोङो नायनांबाय 814 आ इ जाबाय 800 आरो 900 नि गेजेराव नैबे 800 आरो 900 नि गेजेराव दा 800 आरो 900 नि गेजेरावबाथाय जों ओरैबायदि नायनांगोन जे 814 आ नै 800 नि खाथिसिन ना नैबे 900 नि खाथिसिन दा जों नायनो थांबाथ' ओरैबायदि खाथिसिना सोरनि नैबे 800 नि खाथिसिन जायो आरो बेयो बेनिखायनो 800 नि खाथिसिन नालाय एन्सारा अबे जागोन नैबे 800 आ जागोन माने आं खेबसे खोन्थाफिनदो जे गिबियावनो इ मोननैखौ दाजाबनानै 814 जाबाय आरो 814 आ 800 आरो 900 नि गेजेराव दा ओरैबायदि साननांगौ जे 814 आ 800 निसो खाथिसिन ना 900 निसो खाथिसिन जों नायनो थांबाथाय मा 800 निफ्राय बेसे मात्र 14 ल' बारा नाथाय 814 आ नै 900 निफ्राय बेसेबा गोजानाव दं आरो बेनिखायनो फिननाया खाथिसिन होनना बुंदों नालाय जिहेतु खाथिसिन होनना बुंदों नै खाथिसिन होनदों नालाय जोंना खाथिसिना अबे जाबाय नैबे 800 आ जाहैबाय आरो फिननाया बी नाम्बार अपसन गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव होनना बुंदो 1 crore is equal to 1 कौटिया समान दा 1 कौटिया मानि समान जों अपसन होनाय दं बेयाव मोनब्रै अबेनि समान जों दिहुननांगौ अब्लाथाय गिबियावनो जों 1 कौटिखौ लिरनि 1 कौटिखौ बोरै लिरगोन जों आगदानिफ्राय फै मुंसे मुंजि मुंजौ रोजा
अजुत लाख निजुत कौटि कौटियाव मा होदो से कौटि जानांगोन नालाय अब्लाथाय दायो अबेनि समान दायाव 100 लाख होदो 100 लाख जायो नामा जों इखो नायनि मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुत ओमफ्राय इखिनिया लाख कमा नाबाय मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुत इखिनिया लाख ओमफ्राय बे जाबायो 100 लाख जाहैबायना अब्लाथाय ओरैबायदि जे गिबियानो मिलायखादो एकदम फार्स्ट ए नाम्बार अपशना मिलायखादो नालाय फिननाया ए नाम्बार अपशनानो बे आरो गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ ओरैबायदि द नाम्बार 5,04,988 in numerals can be written as अनजिमा 5 कोटि 9,04,988 खौ अनजिमायारियै लिरनो हायो होनना बुंदों अब्लाथाय बेखौ लिरनोबा जों माबोरै लिरनांबाय जे जों ओरै नायगोन इथ' 5 कोटि आच्छा 5 कोटि जाबाय ओमफ्राय 9,04,988 अब्लाथाय जों इखो ओरैहाय ओजोंनिफ्राय लिरबोबाबो जायो गिबियावनो मा होदो 88 होनदो गतिके 88 जों लिरबाय 88 खौ लिरबाय ओमफ्राय मा होनदो 900 अब्लाथाय नैयाव 900 नालाय इ जौसिन जायगायाव थानांगोन मुंसे मुंजि मुंजौ 900 आव फैबाय एबार बेसे होनदो 4,000 900आथ' थांबाय एबार बेसे 4,000 बाथाय 4 आ रोजानि थावनियाव फैनांगोन मुंसे मुंजि मुंजौ रोजा इखो लिरबाय एबार मा होनना बुंदो 9 लाख बाथाय 9आबो थागोन लाखनि जायगायाव थानांगोन अब्लाथाय मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुत लाख आं मानो लाथिख'खो मानो होनबाथाय मुंसे मुंजि मुंजौ रोजानि उनाव इयो मा इयो अजुतसो जायो नालाय ओमफ्राय उनाव जोंनाथ' मा होनदो 9 लाखसो होनदो 9आबो थानांगोन लाखआवसो थानांगोन नालाय बेनिखायनो अजुतनि जायगायाव आङो लाथिख'खो होबाय ओमफ्राय लाखआव नैबे 9 खौ होबाय आङो एबार मा होनना बुंदो अजुत नैबे लाख जाबाय ओमफ्राय मा होनदो 5 कौटि बाथाय इयो 5आबो थानांगोन कौटिनि नखराव थानांगोन इयो माने मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुत लाख नैबे निजुत कौटिनि जायगायावसो 5आ थानांगोन गतिके फिननायाव बे जाखो मिलायनाया 509 नै 509 नै 00449988 गतिके बे फिननाया डि नाम्बार अपशना जाहैबाय आच्छा आं लिरनायखौ खेबसे बुजायना होबावदो मा होनना बुंदो जे जोङो गिबियावनो आगदानिफ्राय फैनांगौ फार्स्टआवनो मा होनदो 88 होनदो बेनिखायनो जोङो 88 खौ लिरबाय एबार मा होनदो 900 नालाय मा 9आबो थानांगोन जौनि जायगायाव थानांगोन मुंसे मुंजि मुंजौ नालाय इ जौआव 9 थाबाय एबार मा होनदो 4,000 होमबाथाय 4आबो थानांगोन रोजानि थावनियाव थानांगोन मुंसे मुंजि मुंजौ रोजा एबार मा होनना बुंदो 9 लाख माने 9आ लाखनि जायगायाव थानांगोन मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुत लाख जेहेतु अजुताव जेबो गैया बेखायनो लाथिख' होबाय ओमफ्राय 9 खौ लाखआव दोनबाय एबार मा होनना बुंदो 5 कौटि अब्लाथाय 5आबो थागोन 5आ कौटिनि जायगायाव थानांगोन मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुत लाख निजुत ओमफ्राय कौटि निजुतनि जायगायाव जेबो गैया नालाय लाथिख' होबाय ओमफ्राय कौटिखौ लिरबाय गतिके फिननाया बेनो जाबाय आरो बे फिननाया नैयो डि नाम्बार अपशन गुबुन मोनसे सोंथि लाबाय जों बे सोंथियाव दं ओरैबायदि जे द प्लेस भेल्यु अफ 0 in 273045 इज माने 273045 आव लाथिख'नि थावनि माना दा लाथिख'नि थावनि मान दिहुननांगौ जोङो अब्लाथाय जोङो बेयाव नायनि लाथिख'नि थावनि मान होनदों नालाय लाथिख'खौथ' जों लाखाबायानो ओमफ्राय सानजाबसिन होबाय आरो माने लाथिख'नि थावनि मान बिनाय लोगो लोगो जों मा खालामबाय लाथिख' लाबाय सानजाब मोनसे लाबाय ओमफ्राय उनाव बिनि थावनि मानखौ जों नायगोन लाथिख' अबेयाव दं मुंसे मुंजि मुंजौ नैयो माने मा होनदो मुंसे मुंजि मुंजौ नालाय मा जौ नालाय जौसे सानजाबना हो ओमफ्राय जोंथ' मिथिखागौ जे लाथिख'जों सानजाबा जाय सानजाबबाबो जेब्लाबो बेसे लाथिख'आनोखा बेनिखायनो बेसे जाबाय लाथिख'नि थावनि माना बेसे जाबाय लाथिख'आनो जाबाय फिननायाव बे नै बिया माने लाथिख'नि थावनि माना बेसे जाबाय
लाथिख'आनो जाहैबाय आरो जुदिबो नैबे 100 दंमोन 100 थावनियाव दंमोनबाबो लाथिख'जों जिथिया सानजाबना होबाय होनबा बेसे जाबाय लाथिख' जाबाय फिननाया बेनो आरो बि नाम्बार अप्शन दा गुबुन मोनसे सोंथि लालायबाय बे सोंथियाव दङ जे द प्लेस भेलु अफ 1 इन 0.0159 इज माने लाथिख' दशमिक लाथिख' 159 आव 1 नि थावनि माना दा बेयाव मा दङ दहायनियाथ' दशमिक गैयामोन एबारनिया नाथाय दशमिक दं होमबा दशमिक थाबा जों बोरै दिहुनो दा इयाव मा दं लाथिख' दशमिक लाथिख' 159 इदि दं अब्लानिया जोंना जुदि मा थायोब्लाथाय ओरैबायदि जायो जेब्ला दशमिक थायो अब्लाथाय नै दशमिकनि ओजोंनिफ्राय सानलांबाय थायो जों बिदि सानलांबाय थायो माबोरै सानलांबाय थायो आगसिनिफ्राय आगदा फारसे माने नैबे गिबिनिया मा जायो 10 नि पावारा -1 नै सेकेन्डनिया 10 नि पावारा -2 थार्डनिबा 10 नि पावारा -3 आरो नैबे फोर्थनिया 10 नि पावारा -4 बिदि थाङो आरो बेनि ओंथिया ओरैबायदि 10 नि पावारा -1 माने 1/10 माने 1 जो लाथिख' मोनसे बेनिफ्राय उनाव नैनि माबाया जाहैबाय ओंथिया जाबाय 1/10 10 नङा 100 माने लाथिख' मोननै माने लाथिख' मोननै पावारा बेसे -2 नालाय मा जागोन जोंना इयाव माइनास नालाय इनभार्स हिसाबै फैबाय ओमफ्राय 2 नालाय इयो लाथिख'आ मोननै सेजो थिग बिदिनो बेयावबो माइनास दं नालाय मा जाबाय इनभार्स थाबाय 1 जो लाथिख'आ बेसे फैगोन नैयाव 3 नालाय लाथिख'आ मोनथाम आरो थिग बिदिनो नै मोनसेनियाव मा जागोन माइनास नालाय इनभार्स हिसाबै 1 थाबाय गोजौआव ओमफ्राय गाहायाव 1 खौ लानानै इयाव जिहेतु 4 दं नालाय लाथिख'आ मोनब्रै इदि मोनब्रै दा होमबाथाय जोंना गासैखौबोथ' सोङाखै माखौ सोंदो मात्र नैबे 1 निखौल' सोंदो होमबाथाय 1 सानजाब 1 निया बेसे नै 1 निया नै 10 to the power -2 थामहिनबा बेसे 1/100 बेनिखायनो 1/100 खौ सानजाबना हो 1 जो होमबा 1 जो इखौ सानजाबबाथ' आरो मा इनो फैफिनखागोन 1 जो जाय सानजाबबाबो गावनो गाव फैखायो नालाय बेनिखायनो मा जाबाय 1 जो 1/100 सानजाबबा 1/100 आनो जागोन आरो बेयो बेनिखायनो बेनि फिननाया मा जाबाय 1/100 आरो इयो अबे नाम्बार अपसनाव दं बियो नैयो सि नाम्बार अपसनाव दं स' फिननाया बेखिनियानो दा दिनैनि थाखाय अनलाइन क्लासखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाथाय नोंथांमोना बेखौ लाइक खालाम मानो होनबा नोंथांमोना लाइक खालामोब्लानो आंहा गोसोआव थुलुंगानाय मोनो आरो आं गोसोआव थुलुंगानाय मोननाय लोगो लोगोनो आं आरो बांसिन बेनि सायाव भिडिअ खालामगोन आरो आं जेसेबांनो भिडिअ खालामगोन हयथ' नोंथांमोननि एग्जामाव बांसिन हेल्प जागोन बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोनदोंबाथाय मोजां मोनदोंबाथाय बेखौ लाइक खालाम आरो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव मानो होनबाथाय आं बेहाय भिडिअ आपल'ड खालामबाय थायो जायखिजाया सानखान्थिनि भिडिअखौ आं आपल'ड खालामबाय थायो सम मोनबानो आं आपल'ड खालामबाय थायो आरो दा जुदि नोंथांमोना मोजाङै जुदि बेयाव मोजां मोनना जुदि बेखौ लाइक खालामोबा बांसिन साबस्क्राइब खालामोबाथाय आङो एसे बांसिन खस्थ' खालामनानैब्लाबो भिडिअ आपल'ड खालामबाय थागोन बांसिन भिडिअ आं होबायानो थागोन बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ लाइक खालामगोन होननानै आरो बेखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला नोंथाङा लाइक खालाम बेखौ शेयार खालाम आरो बेनि थाखाय पाब्लिक कमेन्ट होनो थाखाय दाबाव गोजोन्थों